खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन भिडिअ गोबां मोजां भिडिअ थांबाय बुंनांगौ दंमोन नाथाय माखासे बोलो गोनां नांगौबो जायो बा बाथ्रा बुंनाय समाव आं मोनसे भिडिअ नुदों आं दिनै बारा खोथा बुंनाय नङा मुस्लिम सम्प्रदायनि जोंनि लिडारफोर UPPL नि दैदेनगिरिफोरखौ माखासे गोबां बाथ्रा बुंदों बावहाय बिथांमोननि शेयारखौ बुरलुंबुथुर दैयाव गारनानै होगोन बेफोरबायदि मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि बुंखो लोगोसे आरो नैबे सन्जय सर्गियारि जायखौ बुङो सानजारां बिथांखौ गावनि समस्थियाव थांनायाव बावहाय नोंनि फिल्ड गैया नोंनि मानसिफोर गैया बेफोरबायदि होलायनाय बा होखारलायनायखौ जोङो माखासे फेसबुकफोरावहाय नुनो मोनदों माब्लानि भिडिअ मोनथाय बियो आं दाखालिफोरबो मोनदों आं होनो हानाय जायाखै माखासे उसुबिदानि थाखाय दिनैबो थांनाय हरनिफ्रायनो हरसे उन्दुनो हायाखै आं बरंस मैयाबो जादों मैयानि हरावबो जादों माने ओरैबायदि गाज्रि अबस्था जादों जा एसे हायो भिडिअ लाबोदों बारा गोलाव नङा नैबे आं बारा खोथा बुंनायबो नङा जाय हक जोंनि बर'नि लिडारफोरखौ ना बर' रायलायनायनि अनगायै सोरबाया माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला एसेब्लाबो बोरैबा नाङो बा दुखु मोनखाङो उसुबिदा मोनो आरोखि जों बर'फोरनि गेजेरावबो बेफोरबायदिखौ बाथ्राखौ बुङोब्ला दासिमबो बर'जों बर' जुदि बुंलायोबा आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथायबा गुबुन हारिया जुदि बेफोरबायदि बुङोब्ला एसेब्लाबो गोसोआव नांखाङो आरोखि आंनावहाय बोरैबा नाङो गोसोआवहाय नों UPPLआनो जा सोरबा BPFआनो जा BPFनि दैदेनगिरिखौब्लाबो बा जोंनि दानि UPPLनि दैदेनगिरिफोरखौ सोरबा बिदि बुङोब्ला एसेब्लाबो गोसोआव बोरैबा नाङो आरोखि हाजार हक नांनानै फैनाय ना बैसोरबो दिनै माखासे लामा गाथेनायनि गेजेरजोंब्लाबो BPFआबो गोलाव सम नांनानै फैनाय बिसोरनि सायावबो माखासे बाथ्राफोरखौ जुदि बुंलायोब्ला एसे उसुबिदा मोनो खारन दिनै जों जेसेबां खुंथाय गोहोआव थाबोदोंना बा जेसेबां जों BSc एकर्डनिफ्रायनो नायोब्ला जों थै जिउ होनानैसो मोननाय बेफोरबायदि नाथायबा जों बेफोरखौ जों गावजों गाव गोबां बेफोरबायदि जाय मुंख्लंफोर जाय मार्टियार्सफोर बेफोरखौ जोङो असनमान खालामलायनायखौ नुयो जों मार्टियार्स होनदोंब्ला सोर BLT सोर NDFB सोर आबसु सोर PTC सोर मा बेफोरबायदिखौ जों नायलायनो नांला जों गोबां सम रावनि थाखाय थैदों स्क्रिप्टनि थाखाय थैदों आरो जों BScनि थाखायबो थैदों नङा होमबा बेफोरबायदि थ' आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै देहा थिग नङा ओंखामखौनो जानो हायाखै मैया हरावबो जानो हायाखै सानावबो जानो हायाखै एकदम एनार्जि खम दुरबल जानानै दङ आं माखासे नैबे भिडिअखौसो होनो थांगासिनो दङ सानजारां सर्गियारि ना सन्जय सर्गियारिनि माखासे भिडिअखौबो होनि आरो नैबे दैदेनगिरिफोरखौ मा बुंदों खोनासंनानै लायो दे एसे কিমান মানুহ আছে তো কিমান মানুহ আছে সব রাইস তো আমারে আছে নাই স্যার না না তো আমারে আছে এটাও নাই আপনার ভালোর কারণে কাম করিব আইছি আমি তো এই কারণে আপনাকে সাধারণ রাইজক আহ্বান জানাইছো BJP UPPL AGP যিমান দল আছে অসম তথা ভাৰতবৰ্ষত এই বিজেপিৰ লগত যিসকল দল টাইপ হৈ আছে সমূহ দলক বয়কট কৰাৰ কাৰণে আগন্তুক নিৰ্বাচনসমূহক আমি অনুৰোধ জনাইছো আৰু BTRৰ দুজনকৈ MP জয়ন্ত বসুমতাৰী আৰু রণগৈরা নার্জারি দুজনে ওয়াক বিলৰ পক্ষে ভোট দিছে ধিক্কার জানাইছো আপনার বুকুখন কপি নুঠে না সর্বসাধারণ মুসলমান রাইজে ভোট দি জয়ন্ত বসুমতাৰীক আমি MP বনাইছো আমি বনাইছো বুলি কলে ভুল নহব আমি বনোৱা MP আমার বিরোধী ভোট দিব বাপেকৰ কাইপুতে
বাপের ভাত খাই পুতেকে যদি বেইমানি কৰে ইয়াৰ হিচাপ কিন্তু দিব লাগিব গতিকে জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াই স্পষ্টভাৱে সাজু হৈ থাকক আগন্তুক নিৰ্বাচনত আপোনাৰ চিয়াৰ কাঢ়ি লোৱাৰ কাৰণে মুছলমান ৰাজনীতি হৈ আছে আপোনাৰ চিয়াৰ লৈ ভুৰুলত একদম গতি পেলাই দিম আৰু আগন্তুক দিনত জয়ন্ত বসুমতাৰী আৰু ৰণগৌৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াই স্পষ্টভাৱে থাকক আপোনালোকৰ চিয়াৰ ভুৰুলত দলিয়াই দিয়া হ'ব স্পষ্ট